माथो सेकेन्ड श'निया कइन ओंखारलायबाय लोगोफोर फेसबुकआव भाइरेल जासोलायगासिनो जाबावगोन बिदिजों लोगोफोर माब्रै जाबावनांगौलै मोननाय नंला नामाथो जोंलाय माथो नेग्रुफोरजोंसो थांलाबायना नुलाबायदों फेसबुकफ्रावलाय माथो गोबां भाइरेल जासावलागासिनो होसावलागासिनो मानसिफ्रा ओरैबायदि पस्ट होदों हेलौ लोगोफोर दिनै मोनसे भिडिअ लाना फैलायबाय स' लोगोफोर दिनैनि बे भिडिअआ मानि सायाव जानो थांगासिनो थाम्बनेइलाव नायना मिथिखाबाय जानांगौ लोगोफोर बे थाम्बनेइलाव होनाय फटक जिथुनाखि रिल्स भिडिअ ना लोगोफोर सासे बर' सिख्लाया सासे नेग्रु सेंग्राजोंहाय पस्ट होनाय मोनसे रमान्स रिल्स भिडिअ लोगोफोर दा गोबां मानसिफ्रानो फेसबुकआवहाय शेयार खालामलायगासिनो हयथ' भाइरेल जागासिनो हयथ' पस्ट होगासिनो लोगोफोर स' लोगोफोर दिनै बे भिडिअआ बेनि सायाव जानो थांगासिनो आरोना लोगोफोर स' लोगोफोर भिडिअखौ जागायनो सिगां गिबियावनो बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आंनि इउटुब चेनेलावहाय लोगोफोर आयै लोगोफोर आदैमोन माब्रै बिदि जाखो बिराद दुखु मोनबायलां नुनानै बाला बर'फोरनि गेजेरावहाय सासे बर' सिख्लाया खमायलायबाय जों लानांगौखौ जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय एफा मोजां मोजां सेंग्राफोर दङ बे सिख्लाया जोंखौ आन्दायबाय नामा बिनि नोजोराव निग्रु सेंग्रायासो माब्रै मोजां जाखो बेबो अयथासार ओंखामबो खहाबा मोनबो खमा हराव नायबाथ' हाथाइल' जों जोंखागोन आरोना लोगोफोर ओंखामबो खहाबनाय नङालै आंथ' बेबायदिबा स' लोगोफोर बेफोरनि बागैहाय बारा जेबो खोथा बुङा हयथ' सोरबा मानसिया बांद्राय खोथा बुङोबा गाज्रिबो मोननो हागौ हयथ' सोरबाबा रायहरनो हागौ खिन्थु सोरबा बायदि मानसिया सापर्टबो खालामो बेफोरबायदिखौ स' लोगोफोर दिनैनि समावहाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय हाजार हाजार बर' सेंग्राफोर मोजां मोजां दङ नाथाय बे बर' सिख्लानि नोजोरावहाय नेग्रु सेंग्रायासो दिनैनि समावहाय मोजां जाबाय आरोना लोगोफोर स' लोगोफोर बे सिख्लानि सायावहाय नोंसोरो मा कमेन्ट्स होनो सानो स' लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय स' लोगोफोर भिडिअखौ नायबानो जाबाय आरोना आयौ टाच लोगोफोर जारलासो जागोनलै जेरै नारजि गोखाखौ जानो गोसो गैयाबाबो एकदम जबरदस्ति जानाय बायदिसो जागोनलै बे आयौ मा जाबावगोनलै आयौ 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 लोगोफोर गैलालै सेसखासै बाला समपासो जासिगोन नामाथोब्रा लोगोफोर दिनैनि बे भिडिअआ बेनोमोन आरोना लोगोफोर आरो सिख्लाफ्रा बे भिडिअनि सायावहाय मा कमेन्ट्स हरनो सानो लोगोफोर स' कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ क्लोज खालामनोसै लाइक कमेन्ट खालामनायखौ लाइक कमेन्ट खालामहरदो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय